खुलुमबाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिबाय आरो आङो दिनैनि लाइभआव फैबाय नोंथांमोनजों आङो बे सानथाम सानब्रैसोआ आङो भिडिअ हगारनो हायाखैमोन बेस्थतानि गेजेराव बिनिखायनो आङो दिनैहाय मोनसे भिडिअखौ लाबोबाय दाख्लै मोनसे आङो भिडिअ हगारदोंमोन बे भिडिअआ जाहैबाय जिसुजों लोगोसे सेलाफोर नावआव थांनाय गोदोहां जानाय आरो बे समाव जिसुआ बार मोदायखौ दाद्रि होनानै थामि होनाय बिनि सोमोन्दै आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरो बे नावजों बिसोरो बारबोनानै नैबाव लिरदों माथाइनि 8 अध्याय 28 पदआव बे सागरखौ बारबोनानै बै जे सागर गेजेराव घटना जाबाय घटना जानायनि उनाव बिसोरो फैबाय नैबे 28आव नायदिनि जेब्ला जिसुआ सागर बारै गादाराफोरनि हादराव सहैयो अब्ला बियो बुहुतजों हमजानाय सानै हाखरनिफ्राय ओंखारबोनानै बेखौ लोगो मोनफैदों बिसोरो एसेग्राब हारुनमोन रावबो बे लामाजों बारस'लांनो हायामोन आरो बिसोरो हज्रिनानै होनदों बे बुहुत हाबजानाय मानसिफ्रा हज्रिनानै होनबाय इसोरनि बिसा हौवा नोंजों जोंजों मा नोङो बोथोर जाया सायावनो जोंखौ साजाय होनो फैबाय बेबायदि जिसुखौ बुंबाय बिसोरनिफ्राय एसे गोजानाव गोबां अमाफोर फालो जादोंमोन अब्ला बहुतफ्रा बिनियाव खावलायनानै होनदों जोंखौ होखारब्ला बै अमा फालोआव जोंखौ थोनहरदो जिसुआ बेफोरखौ होनदों ओंखारलां आरो बेफोराव ओंखारलांनानै अमाफोरनियाव हाबहैदों आरो अमा फालोआ हाब्रांनिफ्राय सागोराव खुमथेंलांनानै दैयाव थैहैदों 29 पदआव बादुआ जिउ हाबनाय बै बुहुत हाबजानाय मानसिया बुंबाय इसोरनि बिसा हौवा गाज्रि जिउआ जिसुखौ इसोरनि बिसा हौवा होननानै गाबज्रिदों खारन बिसोरो मोनथिगौ बिसोरो आत्माफोर गाज्रि जिउआ आरो बिसोरो आत्माफोर जानायखाय जिसुआदि इसोरनि बिसा हौवा बेखौ बिसोरो सिनायदों आरो हब्रानानै बिसोरखौ बुंदों गाज्रि जिउफ्रा जिसुखौ सिनायदों जे जिसुआ इसोरनि बिसा हौवा होननानै आरो बिसोरो बुंबाय गाज्रि जिउआ नोंजों जोंजों मा सम्पर्क दं मा सोमोन्दो दं बे बाथ्राखौ बुंनानै गाज्रि जिउफ्रा बुंबाय नोङो बोथोर जाया सायाव जोंखौ साजाय होनो फैबाय नैबे मोननै बिसयखौ आङो बेवहाय नुदों जे बोथोर जाया सायावनो नोङो फैदों तो गाज्रि जिउआ नैबे माबे बोथोरनि बाथ्राखौ बुंदों नैबे बोथोरनि खोथाखौ जों एसे बिजिरनानै नायनि खारन आङो दाख्लै मोनसे भिडिअ होदों जे हाबानि भसाव जिसु ख्रिस्टआ जेब्लानाखि गिबि खेबनि थाखाय
मिराकेल सोमोनांथाव हाबा मावो, दैखौ द्राखा बिदैयाव सोलायहोयो। अब्ला जिसुनि बिमाया मारियामा जिसुनियाव थांनानै बुंदों, आइ नोंजों आंजों मा? जे आइ नोंजों आंजों मा? आंहा बोथोरा जायाखै नों मोनथिया नामा? जिसुआ बेयाव बोथोर जायाखै होनना बुंदों। थुद्रुब दिनैबो नैबे पदआव गाज्रि जिउआबो बोथोर जाया सायावनो नोङो जोंखौ साजा होनो फैदों। नैबे बोथोरा माबे बोथोरखौ बुंदों? खुद जिसुआबो सिगाङाव बुंदों बोथोरनि खोथा, आरो उनावबो गाज्रि जिउफ्रा बोथोरनि खोथाखौ बुंदों। खारन गाज्रि जिउफ्रा बहुतफ्रा मोनथियो मोनसे साजाय होनायनि मोनसे टाइम दङ, बे टाइमावसो साजा होनो मोनगोन। खिन्थु बे टाइमनि सिगां नोङो मानो फैग्रोखो? जोंखौ साजा होनो थाखाय फैबाय नामा? थ' बेयाव मोनसे गाज्रि जिउआ अबाक जादों, सोमोनांदों। हाब जिसुआ दानो फैबाय। बिसोरो गाज्रि जिउफ्रा मानसिफोरखौ साजा होनो, खस्थ' खालामनो, खस्थ' होहोनो, नैबिनि थाखाय मानसिखौ नासयनो थाखाय बिसोरो मानसिनियावहाय हाबो। आरो स्कलारनि मथे बिसोरनियाव 6000 गाज्रि जिउआ हाबनानै दंमोन। मासे मानै नङा, 6000 गाज्रि जिउ, बहुद मामुलि नङा। आरो बिसोर ओरैबायदि जिनज्रिजों खानानै दोनोब्ला जिनज्रिफोरखौ बस'दोंमोन, बे लामाजों रावबो थांनो हायामोन। ओरैबायदि बे मानसिखौहाय बिसोरो गाज्रि जिउआ आक्रमण खालामनानै दोनदोंमोन। बिसोरखौ रावबो जेबो खालामनो हायामोन। थ' सैताना मोनथिगौ जिसुआ बे खामानिखौ फैनानै मावगोन, बेनिखायनो सागोरावबो बिसोरखौ साजा होनो होननानै बेबायदि बार मोदाय सोमजिहोदोंमोन। सैतानावबो बोलो दं, ओंखायनो बियो जुजियो, मानसिखौ सैहोनो थाखाय जुजियो, जाहाथे गिनानै थांफिनथों, बिथिं दाफैथों। खारन बिथिं फैयोब्ला गावहा जायगाया गोमागोन। बेनिखायनो नैबे मोनसे साजाय होनायनि मोनसे सम दं। नैबे सम जानायनि सिगां मानो नोङो फैखो हरखाबै? अबाक जादों। इहुदिफ्राबो जिसु ख्रिस्ट'खौ फैगोन होननानै नेबाय थादों। बिसोरो दाबो नेगासिनो दङ। बिसोरनि मथे जिसुआ फैथ'वाखै। बिसोरो मा सानो? जिसु ख्रिस्ट'आ राजा बादि फैगोन, दावहा नांनो फैगोन, आरो बै रम साम्राज्यनिफ्राय गावसोरखौ फ्रिदम होगोन। नैबेबायदि साननानै बिसोरो दङ। आरो इहुदिफोरनाव मोनसे केलेन्डार दंमोन। बे केलेन्डारानो जाहैबाय डेड सी स्क्रल। बे केलेन्डारा गोजाम रदाय, गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय। आरो बे केलेन्डारा ओरैबायदि एकुरेट केलेन्डार, जोंनि नै दानि बे केलेन्डारजों गोरोबा। बे केलेन्डारा जेबोआनो नङा। नाथाय बे हिब्रु केलेन्डारा ओरैबायदि एकुरेट, बे केलेन्डारा ओरैबायदि एक्जाक्टलि जायो। आरो बिसोरनि केलेन्डार मथे बिसोरो 49, माने 50आव जेब्ला 50 बोसोराव आगान होयो, 49 बोसोर जोबो, ओमफ्राय नैबे 50आव बिसोरो मोनसे जुबिलि खुङो, बे गोदो गोदायनिफ्राय। आरो नैबे 2025नि जोबनानै 2026, नैबे 2026निफ्राय ओरैहाय 2075सिम 50 बोसोर जायो। नैबे जोबथा जुबिलि, बेखौ जोबथा जुबिलि होननानै बिसोरो मोनथिगौ। बिसोरो बेखौ मोनथिगौ। आरो बिसोरनि मथे 2075सिमाव जिसुआ फैगोन। दा
नैबे हिब्रु केलेन्डार मथे बै समाव फैगोन आरो बै समाव फैगोनखाय गाज्रि जिउआ मानसिनियाव हाबनानै बिसोरो दङमोन आरो अबाक जादों। हाब, जिसुआ समय जानायनि सिगां बोरै फैखो? बेखौनो जानो हाथावा, जाथावथारा, बे जानोनो हाया। बिसोर अबाक जादों गाज्रि जिउआ। बेनिखायनो बिनियावहाय खावलायनानै बुंदों, नोङो जोंखौ बे मानसिनिफ्राय हुनोब्ला जोंखौ बै अमाफोरनाव हन आरो जोंखौ साजाय दाहो। जिसुखौ गिनानै बिसोरो खावलायदों आरो जिसुआ बिसोरनि खावलायनायखौ एक्सेप्ट खालामदों गुरैयैनो आरो बिसोरखौ अमाफोरनाव थिनहरदों, साजाय होआखै। जिसुआ बिसोरखौ साजाय होनायनि बिथोनबो होनो हागौमोन, नाथाय सम जाथ'यैखाय जिसुआ साजाय होआखै। जिसुआ गोसो जायोब्ला हायो साजाय होनोबो। थ' माबे समनि खोथा, माबे समनि बाथ्राखौ बुंदों? मोनसे साजाय होनायनि मोनसे सम फैगोन, बिसारनि सम। बै जोबनाय मुगायाव बै बिसारनि समखौ गोसोखांनानै रिकुवेस्ट खालामदों गाज्रि जिउफ्रा जे जोंखौ साजाय दाहो। आरो बे मोनसे बार, गाज्रि जिउ, आत्माखौ नोङो हमनानैबो दांनानैबो मोनदाङा। जुदि दांनानैबो हमनानैबो मोनदाङाब्ला गाज्रि जिउआ, बुहुदा साजाय होजानो मानो गिखो? बे जोबोद साननोलगिया बिसय आरो बेयाव गोथौ बिसय हाबनानै दङ। जिसुआ बुंदों, जिउखौबो आरो मोदोमखौबो साजाय होनो हाग्राखौ गि। आरो नैबेहाय गाज्रि जिउफ्रा गिदों गावसोरखौ साजाय होजानो थाखाय, खारन बिसोरो आत्माफोर, गाज्रि जिउफोर। ओंखायनोसोना बे मानसिनाव बिसोरो एफा बुरजा हाबनानै थानो हादों। बै मार्कुसनि बिजाबावथ' लिजियन होननानै बुंदों। मार्कुसनि 5 अध्यायाव पास अध्याय 7 पदआव आरो बियो गाबज्रिख'नानै बुंदों, जिसु बोलोगोरासिन इसोरनि फिसाज्ला, जोंनो नांजादों। नोङो जोंजों मा नांजादों? आङो नोंखौ इसोरनि नामै समाय लाहोयो। नोङो आंखौ सास्ति खालामनो नांलिया, मानोना जिसुआ बेखौ बुंखाबाय। बुहुद बे मानसिनिफ्राय बाहेर जालांदो। अब्ला जिसुआ बिनियाव सोंदों, नोंनि नामा मा? आरो बियो बुंफिनदों, आंनि नामा लिजियन, मानोना जोङो गोबां दं। लिजियन माने गोबां, लिजियननि ओंथिया गोबां। जोङो गोबां दं। जिसुआ सोंदोंमोन, नोङो सोर होननानै, आरो गाज्रि जिउआ बुंफिनदों, जोङो गोबां दं, लिजियन दं। थ' आत्माफोर जों दांनानै मोना, हमनानै मोना, आरो मानसिनि बे आत्मायाव, देहा सोलेर सिङाव हाबनानै थानो हायो हाजार गाज्रि जिउआ। थ' बेखौ सिन्था खालामनानै नायोब्ला जोबोद गिथावथाव। मानो होनोबा जिसुआ आत्माखौ साजा होनो हानाय सक्ति बिनियाव दं। बिनिखायसो गाज्रि जिउआ जिसुखौ गिदों। थ' नैबे बिसार दिननि जागोन समनि सिगां नोङो मानो फैदों? जोंखौ बे टाइमनि सिगां नोङो साजा होनो नागिरदों नामा? आरो लुकासनि बिजाबाव
लुकासनि बिजाबाव बुंनाय दं लुकासनि 8:26 लुकासनि 8:26 नोंहा आंजों मा दं जिसु गोजौसिनथारनि इसोरनि बिसा हौवा आं नोंनियाव खावलायो आंखौ साजाय दाहो मानोना बियो बादुवा जिउखौ मानसिनिफ्राय ओंखारलांनो थोनहरहांमोन सिगाङावबो बि जिउआ बिखौ गले गले हमबोदोंमोन आरो बियो जिनज्रिफोर आरो खुन्दाफोरजों खाजानाय जोबनानै दोनजाबोदोंब्लाबो बियो खानाइफोरखौ बस'नानै बहुतजों फोथारफोराव होलांजानायमोन। अब्ला जिसुआ बिनियाव सोंदों नोंनि नामा मा? बियो बुंदों लिजियन मानोना गोबां बहुतफ्रा बिनियाव हाबदोंमोन। बेफोरो जिसुनियाव खावलायदों बियो बेफोरखौ गोथौथार हा सिङाव दाथोन हरथों गोथौथार हा सिङाव जोंखौ थिनहरनो नाङा। बहुतफ्रा जिसुनियाव खावलायदों जोंखौ साजा होनो थाखाय गोथौथार हा सिङाव जोंखौ दाथिनहर जेरावहाय नोरोग बे नोरोगाव जोंखौ थिनहरनाङा जोंखौ अमाफोरनाव सोहरदो। आरो जिसुआ बे गाज्रि जिउआ खावलायनाय बायदि अमाफोरनाव सोबाय अमाफोरनाव हाबहैनो बिथोन होबाय। जिसुआ गाज्रि जिउनि बाथ्राखौबो साजाय होआलासिनो मानिदों। जिसुनि बे टाइम पिरियडआ साजा होनायनि थाखाय नङा। बेनिखायनो जिसुआ साजा होआखै। बहुतआ आन्दायदों खिबा जानो बियो साजा होनो फैबाय बेखौ गले गले खावलायदों जिसुखौ गिदों। दिनै गाज्रि जिउआबो जिसुनि सोमोन्दै प्रसार खालामदों। जों गोबाङानो बुङो जे इसोरा गाज्रि जिउखौ सैतानखौ मानो फोजोबाखै? मानो फोजोबैनि ओंथिया जाहैबाय गाज्रि जिउनि दारैबो सैताननि दारैबो सोरगोआव हाबनो हानाय मोनसे लामाखौ होयो। जाय मानसिया गोथैबारि दन्दराव फोथारबारियाव जिनज्रिफोरजों खाबथानानै दोनबाबो हायामोन फोथारबारियाव थालाबायो रावबो थांनो हाया बेबायदि मानसिखौ जिसुआ मोजां खालामदों गाज्रि जिउखौ बिनिफ्राय हुहरनानै। आरो बेबायदि अबस्थानिफ्राय मोजां अबस्थायाव फैनानै बे मानसिया बधय निस्सय जिसुखौ दाव खालामगोन जिसुखौ फोथायगोन। बेयाव थानाय गासैबो गाज्रि जिउनि बा गासैबो खोथा आरो जिसुनि खोथाफोरखौ खोनाजोब्बाय मोनथिजोब्बाय बुजिबाय। बे बहुद हाबजानाय मानसियाबो बुजिबाय। बेनिखायनो गाज्रि जिउनि दारैबो जिसुआ गावनि मिनिस्ट्रिखौ प्रसार खालामदों। इसोरा गावनि मिनिस्ट्रिखौ अर होदों। बेनिखायनो इसोरा न्याय इसोर जानायखाय गाज्रि जिउआ खावलायदों जोंखौ बेबायदि नोरोगाव दाथोन हर जोंखौ अमाफोरनाव सो। खारन बै नोरोगाव दोनहरनायनि मोनसे टाइम दं। बे टाइमावसो जोंखौ साजा होनो हागोन नै दा नङा। सैताना जेब्लायबो जुक्ति हमो गाज्रि बहुतफ्रा जुक्ति हमो इसोरनियाव पइन्ट टु पइन्ट। आदम आरो हवाखौबो पइन्ट टु पइन्ट बे फाबाव खोख्लैदों। नोंसोर बे फिथाइखौ जायोब्ला थैथारनाय नङा नोंसोर इसोरजों समान जागोन गियान जागोन। आरो बिसोरो बे फिथाइखौ जानानै गियाना बिसिनाव फैदों। नाथाय जानाय लोगो लोगोथ' थैयाखै नाथाय मोनसे टाइमाव फैनानै
बिसिनाव एक्सपायरि डेट होननाय बुस्थुआ फैबाय खिन्थु थैदों इसोरा बुंदों बेखौ नोंसोर जायोबा थैथारगोन थैदों लोगो लोगो थैयाखै दिनै जोंबो मानसि जाथिया दानि जेनेरेसनावबो जोङो पापखौ मावोब्ला जोङो थैयो लोगो लोगो थैया पाप मावनाय लोगो लोगो नाथाय जोंनि जिउआ गोथै जायो आत्माया गोथै जायो दिनैनि बे बाइबेल पदआ गाज्रि जिउआबो साखि होयो जिसुखौ इसोरनि बिसा हौवा होननानै आरो टाइम पिरियडनि सिगां होननाय खोथाया बेनो जे मोनसे टाइम बिनि सिगां नोङो मानो फैखो टाइमनि सिगां मानो फैखो आरो टाइम जाथ'वाखै होननानै बे दैखौ द्राखा बोरदैयाव जास्लायहोनायनि बिसयखौ आङो ओइ दिननि बे टपिकआवनो आङो होखाबाय भिडिअ'आव आं दिनै बेखौ बुंला आरो साजा होनायनि खोथाया बेनो जे नरकआव साजा होनायनि खोथा दानिया इहुदिफोरनि मथे 2075 सन 2025 जोबनानै 26 निफ्राय 75 सनसिमा जुबिलि इयार लास्ट जुबिलि इयार जोबथा जुबिलि इयार बिनि उनावहाय जुबिलि गैला दा इहुदिनि मथे 2075 जिसुआ फैगोन आरो जोंनि खृष्टानफोरनि मथेबो जिसुआ जोंखौ लांनो फैगोन आरो जिसु फैगोना सियर नाथाय इहुदिफोरनिब्ला बै 2000 बोसोर सिगां जे जिसुआ फैदों बे जिसुखौ बिसोरो सिनायाखै जिसु होननानै बिसोर एक्सेप्ट खालामाखै दिनैसिमबो इजराइलाव जिसुनि बाथ्रा बुङोब्ला बिसोरो एक्सेप्ट खालामा गाहायाव नायनानै खुदै मुजुफ्रुयो जिसुनि मुंखौनो लानो हाया दा इहुदिफ्रा बेबायदि दा नैबे 2075 सनावसो जिसुआ फैखागोन आंलाय दानो मानो आंथ' बे समसिम थायाबो जानो हागौ जोराबो जानो हागौ बा आं इसोरजों नांथाबा मालाय मा नांथाबबालाय मा 2075 सनावसो फैखागोन जिसुआ लांनो जोंनि गोसोआव बे साननाय जानो हागौ नाथाय माथाइनि 26 पदआव जिसुआ मोनसे बाथ्राखौ बुंदों जोङो बेखौ गोसोआव लानाया मोजां जे माथाइनि 26 माथाइनि 26नि ओरै 1 निफ्राय फरायलांब्ला बेयाव मोनसे पदखौ मोनगोन जोङो जे नैबाव बुंदों रायजोनि गाहाम खोथानाया गासै संसाराव फोलेरफोरनो साखि होनो थाखाय खोथाबायजागोन अब्लानो जोबनाया सफैगोन इसोरनि गाहाम बाथ्राया गासै बुहुमाव पृथिबियाव गासै फोलेरफोरनो गासैबो फोलेरनो जेसेबां जाथि दङ गासैनोबो प्रसार जागोन अब्लानो जोबनाया फैगोन होननानै बेयावहाय 14 बुंदों 26नि 14 जिसुआ मोनसे बाथ्राखौबो बेयाव बुंनानै दोनखादों नैबे 1 निफ्राय नायलाङोब्ला 26 अध्यायनि 1 निफ्राय ओरै नायलाङोबा बेयाव मोनगोन जे जिसुआ बुंदों जे इसोरा गावनि सायख'जानाय रायतफोरनि थाखाय समखौ फुसुंगोन आरो समखौ फुसुङाब्ला नख्रां रायजोआव सोरगो रायजोआव
सासेबो मोनलांनाय नङामोन होननानै बुंदों। दानिया जोङो 2075आवसो फैखागोन होननानै जोङो आरामसे थायोब्ला, नाथाय जिसुआथ' बेयाव बुंखादों जे इसोरा गावनि सायख'जानाय रायतफोरनि थाखाय, गावनि सायख'जानाय फिसाफोरनि थाखाय समखौ फुसुंगोन। 2075 नङा, 75नि सिगाङाव फैगोन। जेरैहाय गाज्रि जिउआ बुंदों, सम जानायनि सिगां नों माब्रै फैखो? जिसुखौ हमदों, बुंदों नोंनि फैनांगौ टाइमा दा नङामोन, नों मानो एडभान्स फैखो? बे बाथ्राखौ जेरै गाज्रि जिउआ अबाक जादों। बेनिखायनो जिसुआ बेयाव रायथिना दोनखादों जे सम जानायनि सिगांनो समखौ गुसुं फुसुंगोन। बै मोनसे टाइम दंमोन, बे टाइमसिम थाहैनाय नङा, बिनि सिगांनो समखौ फुसुंगोन आरो बे प्रिथिबिनिफ्राय गावनि सायख'जानाय लेंफोरखौ इसोरा लानानै थांगोन आरो बे प्रिथिबिया धंस जागोन। बे प्रिथिबिया धंस जागोन आरो गोदान प्रिथिबि, गोदान नख्रां, गोदान क्रिएसन जागोन आरो बैयाव सान थानाय नंला होनदों। मानसिनि बिसा हौवायानो सान बादि जोंगोन, बिनि फहरावनो थागोन। 1000 बोसोर जिसुआ सासन खालामगोन आरो जिसुजों लोगोसे जायफ्रा गोथारफोर जिसुजों लोगोसे लांफाजादों, बिसोरो सासन खालामफागोन राजाफोर बादि, बेबायदि अधिकारखौ मोनगोन। जिसुआ जबान होदों। बेनिखायनो 2075 नङा, बे समखौ फुसुंगोन इसोरा। आरो फुसुंजानाया माब्रै जागोन? फुसुंजानाया माब्रै जागोन? जे वर्ल्ड इक'नमिक फरामनि आरो जायफ्रानाखि दा प्रिथिबिखौ सासन खालामदों, प्रिथिबिखौहाय बेंदों, नैबे वर्ल्ड इक'नमिक फरामनि एजेन्डा कन्ट्रिबिउटर युवाल न'आ हारारि, बियो सासे एजेन्डा कन्ट्रिबिउटर प्रफेसार, बियो माबानि वर्ल्ड इक'नमिक फरामनि एडभाइजार। बियो बुंदों जे मेन आर हेकेबल एनिमेल, मानसिया हेक खालामजानाय जुनार जाबाय। बे खोथाखौ डिक्लेयार होखाबाय। थ' माब्रै हेक, मबाइलफोरखौ जेरै हेक खालामो, जोंनि एकाउन्टफोरखौ जेरै हेक खालामो, दा बेबायदिनो मानसिखौ हेक खालामगोन। माब्रै हेक खालामनो हागोन? जे 2030 सनसिमाव जोंनियावहाय 6G लन्च जागोन। दा 5G जाखांबाय, बिनि उनाव 6G फैगोन। जेब्ला 6G जागोन, नकियानि CEO-आबो बुंदों जे 2030 सिमाव मानसिजों इन्टारनेटजों कानेक्सन खालामगोन होननानै। थ' मानसिजों इन्टारनेटजों माबोरै कानेक्सन खालामनो हाथावगौ? मानसिजों इन्टारनेटजों कानेक्सन खालामनो हानाय बेबस्थायानो जाहैबाय RFID चिप एबा माइक्र'चिप, निउरालिंक, ब्रेन चिप, बिनि दारैहाय इन्टारनेटजों मानसिजों कानेक्सन खालामनो हागोन आरो 2030 सिमाव एन्ड्रइड मबाइल बेबायदि फना आरो थानाय नंला। खारन डाइरेक्ट मानसियानो इन्टारनेटआव इनभल्भ जासिगोन हिसाबै। आरो जेब्लानाखि इन्टारनेटजों मानसिजों कानेक्सन खालामगोन, बे समाव हेक खालामनो हागोन। मानि थाखाय? गासैबो आइडिखौ कालेक्सन खालामगासिनो, मानसिनि आइडिखौ। मोनसेनि उनाव मोनसे हिसाब सारा कार्ड। गोदोनि दिनाव मोनसेल' कार्ड दंमोन, भटार कार्ड। बेबो नङा, भटार लिस्टल'सो दंमोन, बेजोंनो सोलिबोदोंमोन। आरो दिनैहाय कार्डजोंनो कार्ड बुंफबजोब्बाय। थ' एफा बुरजा कार्ड, बबेबा समाव कार्डआ गोमायो, प्रब्लेम जायो। ओमफ्राय लास्टआव मोनसेल' कार्ड बानायहैसिगोन। आरो बे कार्डआबो नस्थ' जायो, गोमायो होननानै RFID चिप खालामगोन। माइरंजों समान बेखौहाय आखायाव लगायगोन। आरो आखायाव लगायनायनि उनाव मा जागोन? आखाया एक्सिडेन्टफोरजों जयोब्ला
बै माइरं बायदि सिपआ थांफागोन, खामानि जानाय नङा। बेनिखायनो मा खालामगोन उनाव ब्रेन चिप, ब्रेनाव लगायगोन, ब्रेन चिप। दा ब्रेनावबाथ' बेयो गोदनाफोर जबासो बे थांफागोन, चिपआथ' थागोन। थ' नैबे ब्रेन चिप बे बुस्थुआबो जोङो सिगांनि टाइमाव बेफोर ओरैनो बुंद्लाबायनाय, सिगिदलाबायनाय होननो हागौमोन। नाथाय इलन मास्कआ लन्च खालामबाय निउरालिंक ब्रेन चिपखौबो। बे बास्तबिक, बे सैथो। बेखिनि बाथ्राखौ जुदि ओरैनो बुंलाबायनाय होननानै सानोब्ला आन्दायनायाव जों जागोन। खारन जोंनि बाइबेला बेखौ सिगाङावनो रायथिनानै दोनखादों। बे जाहैबाय नुजाहोनायनि 16निफ्राय 18सिम नोंथांमोना फरायबानो मोनथिगोन। आरो बियो बयखौबो, उन्दैफोरखौबो, गेदेरफोरखौबो, गोनां गेदेरफोरखौबो, हावरियाफोरखौबो, गहोजानायफोरखौबो, लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो। हांखो बुजानाय बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सानथुमनाय, गोनांखौ नागारनानै रावबो बायनो नङाब्ला फाननो हायै बादि। आरो बै समाव केसलेस ससाइटि जागोन। केसलेसआ मारै जागोन? जोंनाव जुदि मानि बेगाव फैसा गैयाब्लाबोथ' जोङो जिखुनु बुस्थु बायनो हायो दा। बारक'डआव स्केन खालामबानो थाङो, आंनि पकेटाव नगद फैसा गैयाबाबो। दा नैबे थाखाखौ फोजोबगोन जोंना कयेक बोसोरनि गेजेरावनो बे जाथारगोन। मानोना नोंथांमोना बे भिडिअ'खौ दा नैबे समसिम नायबाय बायदोंब्ला नोंथांमोनहा दि ग्रेट रिसेट, व्हाट इज द ग्रेट रिसेट बेखौ लिरनानै नाय आरो फराय। ग्रेट रिसेटआ ओरैबायदि जागोन, जोंनि इन्डियायावबो मोनसे टाइमाव रिसेट जाखांबाय। बेयो फुराना नट बेखौ खोमानानै गोदान नट लाबोदों। दा बे गोदान नट फैनाय समसिम माबायदि जादोंमोन? खुस्रानि आंखाल जादोंमोन। बायनो फाननो बहुद प्रब्लेम जादोंमोन। दा नट गोदान फैनायनि उनावसो बायनो फाननो जोंहा दा रेगुलार जाबाय। दा बेबादिनो बे जुनारनि हांखोखौ जाय लाया बेयाव बायनोबो हानाय नङा, फाननोबो हानाय नङा। बे बाथ्राखौ 2000 बोसोर सिगाङावनो जोंना बाइबेला रायथिना दोनखादों। जोंनियाव खोथार नै दानो जोङो बायलाय फानलाय खालामनो हायै जोंनो अबस्था जागोन। मारै? जोंनाव जुदि पकेटाव थाइसेबो फैसा थायाबा आरो जोंनि एकाउन्टआवल' जुदि थायोबा आरो जोंनि गासैबो बेंक एटिएम सेटिएम गासैबो बन्द' जायोबा आरो नोङो बे मबाइलनि दारैनो जुदि नोङो बायनांगौ जुदि जायोब्ला आरो नोंनियाव जुदि गुगोल पे, फन पे गैयाब्ला नों बायलाय फानलायनो खालामनो हानाय नङा। बे उदाहरन। दानो केसलेस जाखाबाय। माब्रै? बेंकआवहाय नोङो फैसाखौथ' सोनो हागोन, नाथाय नों बेंकनिफ्राय उइथड्र खालामनो हाया। एटिएमफ्राव थांनांगौ बा बेखौ लासैनो खोमोरलांगोन। बेयावनो आखलखौ नांगौ बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों, मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बिनि सानथुमनाया 1466 666 बे नाम्बारा जाहैबाय 666 जाहैगोन। थ' बे मोनसे जोबनाय समनि लाइन। थ' 2030 सिमाव ग्रेट रिसेट खालामनानै केसलेस ससाइटि लाबोनो थाखाय वर्ल्डनि इक'नमिक फराम बियो जुजिगासिनो दं, सेस्था खालामगासिनो दं। बियो 2020आवनो लन्च जादों ग्रेट रिसेटआ, खिन्थु दासिमबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। जोंनि इन्डियायाव गोबां हारिनि मानसिफोर दङ आरो गुबुन गुबुन देशफ्रावबो गुबुन गुबुन हारिनि मानसिफोर दं। जे देशाव मोनसेल' हारि, मोनसेल' राव, बेयाव बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो इजि जायो। जेरै चाइनाया गासिबो खेथ्रआव बिसोरो एडभान्स, बिसोरो खालामनो हायो, लागु खालामनो हायो। जोंनि इन्डियायावहाय
जोबोद प्रब्लेम जागासिनो दं। बेनिखायनो इन्डियाखौ बिश्वगुरु हिसाबै बिसोरखौ इन्डियाखौ बिश्वगुरु दोननो बिसोरो पृथिबिनिफ्राय जे माखासे आं सिगांबो कয়েকটা भिडिअ बुंबोदों जे थाखोमानाय मोनसे समाज दङ बुहुमखौ सलायग्रा बिसोरो बे खोथाखौ बुंदों आरो जोंनाबो इन्डियानि प्राइम मिनिस्टारा बुंखादों जे निउ वर्ल्ड अर्डारखौ जेरैबाबो लागु खालामगोन होननानै। दा बेयावनो गासैबो बिसया हाबनानै दंजोबो। जोङो 2000 बोसोर सिगां बे बाइबेलखौ लिरना गालांनाय बेयावनो जों मोनजोबखायो। थ' जिसुनि फैफिनगोन समा ओरैबायदि खाथि जाबाय। आङो गुबुन भिडिअ आङो लाबोबावसिगोन जे प्रफेसि आपडेट मोनसे सिरिज आं लाबोगोन। आङो बेखौहाय दिनै आं लाबोथ'ला माथाइनि 26नि माथाइनि 26नि 32 पद बेखौ आं उनाव लाबोगोन। बाइबेलाव बुंनाय जिसु ख्रिस्टनि देरसिन प्रफेसिफोरनि मादाव नैबे मोनसे गिदिर मोनसे प्रफेसि दमरु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा। नैबे दमरु बिफांनि फिदिंनाय बाथ्रा बे फिदिंनाय बाथ्राया बाइबेल प्रफेसि बेयाव हाबनानै दं जे जिसुनि फैफिननाया खाथि जानायखौ देखायनाय। बेखौ आं उननि भिडिअ लाबोगोन आरो बिनि मोनसे प्रफेसि मोनसे सिरिज आङो होलांसिगोन। थ' आं दिनै बेयावनो दोनथ'नो साबाय। नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ जे गाज्रि जिउआबो जिसुखौ इसोरनि फिसा हौवा होननानै सिनायथि होदों, परिचय होदों। थ' गाज्रि जिउखौबो इसोरा गावनि मिनिस्ट्रिनि थाखाय बाहायदों सैतानखौबो। सैताना इसोरनि बेरेखा खामानि मावोब्लाबो नंखाय खोथाखौ बुंनो हाया, पारमिसन गैया बियो। जबखौ आनजाद लानो थाखायबो पारमिसन लाहैदों। बेनिखायनो गाज्रि जिउआ मालाबाबो नंखायखौ बुङा। जेब्लानाखि जिसु एबा इसोरनि बेलायाव बा खृष्टानफोरनि बेलायाव जेब्लानाखि सोंनाय जागोन गाज्रि जिउ हाबनाय मानसिनाव, बिसोरो थगाया। बिसोरो थगायोब्ला साजा दङ। जिसुखौ गियो बिसोरो। ओंखायनो बिसोरो बिसिनि इसोरा बिदि नैबे बाथ्राखौ बुंबाय थागोन, बुंगोन। थ' जिसुआ इसोरनि फिसा हौवा बे मोनसे गाज्रि जिउआ प्रसार खालामदों आरो समनि सिगां मानि थाखाय माबे समनि सिगां बुंदों नैबेखौ जोङो मोनबाय आरो साजायनि बाथ्राखौ जोङो मोनथिबाय। बेखिनियावनो आङो दिनैनि जे टपिक बेखौ आङो दोनथ'बाय। नाजानाय जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।